UPPL पार्टीनि गोनां आफादगिरि प्रमद बर' बिथांखौ आरो बिथांजों लोगोसे गासै दैदेनगिरिफोरखौ आं साबायखर बावदों। नैथि खेबनि थाखाय क'क्राझार बियाबाव आंखौ केन्डिडेट हिसाबै फोसावनायनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर बावदों। बेजों लोगोसे जोंनि समाजनि गासिबो रायजो राजाफोरखौ आङो साबायखर बावदों। थांनाय बाराव आंखौ 20,000निबो बांसिन भट होनानै देरहासार होनायनि थाखाय आङो रायजो राजाफोरखौ साबायखर बावदों। एबारनि जे बिसायख'थि बे बिसायख'थियावबो रायजो राजानि आशीर्बाद मोनगोन होननानै आं सानदों। मानोना थांनाय 5 बोसोराव रायजो राजाफोरनि गोबां जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय आं नाजादों। मोनफ्रोमबो बोसोरावनो बेवहाय आसाम माला मोननायनि गेजेरजों RIDFनि लामानि गेजेरजों मुख्यमन्त्री पक्की पथ निर्माण, मुख्यमन्त्री पक्की पथ मेरामती, मुख्यमन्त्री पक्की पथ बहलीकरण बेबायदि माने स्किमफोरनि गेजेरजों हान्था मेलानि थाखाय बेवहाय लामा बायदिसिना बानायनाय जादों। गोबां दालांफोर बानायनाय जाहैबाय। जोंनि दिनाव क'क्राझार इउनिभार्सिटि बेवहाय जोङो लुफुंनो थाखाय हाबाय। बे इउनिभार्सिटिखौ आबुं खालामनो थाखाय आं एसेम्ब्लियाव गासै 16 एमेन्डमेन्टबो आं खालामदोंमोन, जाहाथे बेयाव इउनिभार्सिटिया आसामनि गुबुन इउनिभार्सिटिया जेरै सोलिदों बिनिख्रुइ एसे आलादा जोंनि लकेल हा जाहाथे बेवहाय मोन्थाय थायो, बिनि थाखाय माखासे सोदांनायबो होदोंमोन। जायनि थाखाय क'क्राझारनि गोरों गोरा रायजो राजाफ्रा आंखौ बै समाव साबायखर बावदोंमोन जे क'क्राझार इउनिभार्सिटिया लकेल मानसिफोरनि मोन्थाय, लकेल मानसिफोरनि सुबिदा बेवहाय थानायनि थाखाय। आरो बेबायदिनो गोबां स्किमफोर बेवहाय मावनाय जाबाय। प्रत्येक बोसोरावनो मडेल अंगनबादि सेन्टार जों बानायदों। सायख' जों खालामदों जेराव फरायसाफोर दङ बेफोरबायदि जायगाफ्राव मडेल अंगनबादि सेन्टार खालामनानै होनाय जाबाय। आसाम दर्शननि गेजेरजों गोबां जायगायावनो मन्दिर, थानसालि बायदिसिना गिर्जा बायदिसिना लुनायनि थाखाय जोङो मदद होनो हादों। चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनि गेजेरजों बेमारि मानसिफोरखौ मदद खालामनाय जादों, फरायसाफोरखौ मदद खालामनाय जादों। आसामनिफ्राय मोनबोनाय गासिबो स्किमफोरखौनो आङो जेरावबो माने समानै जोङो रानदों। सा खोला जेरावबो समानै रानदों। दिनै 7 कौटिनि जोङो स्कुलफोर जों दिनै गायसननो हादों। बिसमुरियाव थानाय बासबारि हाइ स्कुलाव, जाहारबारि हाइ स्कुलाव, गौरां हाइ स्कुलाव, सालाकाटि हाइ स्कुलाव बेबायदि लुफुंजाबाय। पाटगाव हायार सेकेन्डारि स्कुलाव 2 थालानि बिल्डिं सोलिगासिनो दङ। बेबायदि गोबां स्कुलफ्राव गोदान गोदान बिल्डिं लुनानै जोंनि स्कुलफोरखौ मोजां फरायसालिनि मोनसे आबहावा सोरजिनायाव आङो बेवहाय साक्सेस जानो हादों। बेबायदि माखासे मुंख'जाथाव हाबाफारिफोर मावदों। जेरै दा बनरगाव स्टेडियाम लुफुंजाबाय। दिनै सान्दामारियाव 100 कौटिनि थाखाय आरोबाव माने लुफुंजाबावगोन। दिनै टेन्डार गासिबो जाजोब्बाय। बाहाय भुमि पुजन खालामनो होननानै दोन्दोंमोन गिदिर स्किमखाय। आसामनिनो मानगोनां गिबि मन्थ्रि नङाबा सोरबा मन्थ्रिया फैगोन होननानै, नाथाय अलरेडि बेफोर टेन्डारफ्रा जाखांजोबनाय। दा बेबायदि गिदिर गिदिर स्किम खालामनाय जादों। क'क्राझार टाउनाव अमृत मिशननि गेजेरजों जल जीवन मिशननि न' माने कानेक्सन होनायनि जे हाबाफारि बेयो सोलिगासिनो दङ। मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजनि साखाथियाव 30 कौटिनि मोनसे गिदिर अडिट'रियाम माने कनभेनसन सेन्टार होननाय दा लुफुंजागासिनो दङ। बेबायदि गोबां हाबाफारिफ्रा बे 5 बोसोराव खालामजादों। थांनाय गोलावथार समाव क'क्राझारनि बिउटिफिकेसननि थाखाय जेबो सिन्था खालामनाय जायाखैमोन। नाथाय बेवहाय आं MLA जाखांनायनि उनाव क'क्राझार टाउनखौ साबना हामना खालामनो थाखाय बाहाय माखासे प्रजेक्टफोर लानाय जादों आरो बेफोरखौ दायो मावबाय थानाय जादों। बेनिखायनो आं मिजिंथिदों फैगौ जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव क'क्राझार समस्तिनि गासै रायजो राजाफ्रा आंनो भट होगोन। बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारि, मानोना गुबुन हारिनि गेजेरावबो लामा बानायनाय जादों, दालां बानायनाय जादों, गुबुन गुबुन सुबिदाफोरखौ बिथांमोननोबो होनाय जादों जोंनि समस्तियाव जायफोर दङ। बेनिखायनो आङो फोथायो जे आङो एबारनि जे बिसायख'थि बे बिसायख'थियावबो रायजो राजानि आशीर्बाद मोननानै देरहासार जानो हागोन। थांनाय 5 बोसोरावबो बावहाय जोंनि MCLAफोर गैखायामोन जेब्ला आं बिसायख'थि गेलेयो। देबोरगावआव हाग्रामा महिलारि बिथाङानो दंखायोमोन। सालाकाटियाव देरहासार बसुमतारियानो दंखायोमोन। बावखुंग्रियाव दनेस्वर गयारियानो दंखायोमोन। बनरगाव राजिब ब्रह्म बिथाङानो दंखायोमन। अपोजिसननि सारिगिदिं अपोजिसननि MCLAफ्रानो बै समावबो दंखायोमोन। दा बे हिसाबै एबारबो जदिव बेवहाय जोंनि UPPL पार्टिया MCLA देरहानो हायाखैब्लाबो
आगोलनि आरो दानि बे थासारिया एखे होननानै आं सानो आगोलबो सोरगिदिं माने इउपिपिएलनि एमसिएलए गैखायामोन गासिबो बिपिएफनिनो जोबखामोन एबारबो बिपिएफनि बेनिखायनो आङो बेवहाय माने जेबो माने फाराग नुहुराखै आगोलबो मोनसे चेलेन्जजों जुजिनानै आं देरहासार जादों एबारबो बिथांमोननि सरकार दंब्लाबो मोनसे चेलेन्जजों बेवहाय आं देरहासार जानो हागोन होननानै आं सानो मानोना आङो पलिटिक्सआव फैनायनि उनाव गुबुन गुबुन हारि माहारिजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनानै हाबाफारिखौ आं मावगासिनो दङ बेनिखायनो आंहा फोथायनाय दङ गुबुन हारिफ्राबो आंखौ अनसायो होननानै आरो आं बिनिफ्राय गुबुन हारिनोबो भट मोनगोन दिनै नोंथांमोना नुदों बिटिआर एकर्डनि सासे सागानगिरि जानानै बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय जोङो गोबां रोखोमनि सरकारजों सावरायनानै दिनै मोनसेनि उनाव मोनसे जाफुंसारनायखौ नोंथांमोनाबो नुदों दाख्लै गाहाय मन्थ्रिया जे भार्चुवेलि जे बेखेवहरदों बेवहायबो बासबारियाव रेलवे वागन जि वार्कशप बेखौ बेखेवदों बेबो बिटिआर एकर्डनिनो मोनसे दफामोन दा बेबायदि फारि फारि जादों बेनिखायनो बर' रायजो राजाफ्रा जोंनि सायाव फोथायनाय दङ आरो गुबुन हारिफ्राबो जिहेथु जोङो गोजोन आरो खौसेथिनि थाखाय खामानि मावदों 26टा जे हारि माहारि दङ जोंनि इउपिपिएलनि सरकार थानाय समावसो काउन्सिलाव मानसिफ्रा मिथिनो मोन्दों जे बेवहाय 26टा जाथिफोर दङ आरो बे 26टा जाथिफोरनि थाखायनो जिहेतु प्रमद बर'आ खामानि मावदों माखासे हाबाफारि लादों बेनिखायनो बिथांमोना गोजोननाय दङ नंगौ 5 बोसोराव बेयो जथेस्थ' नङा नाथाय मावजेनदोंमोन मावगासिनो दङमोन दा बे हिसाबै बिथांमोना दाबो जोंखौ बुंदों जोङो नोंथांमोनजोंनो दङ होननानै आरो थांनाय बिसायख'थिया मारै मारै जादों नोंथांमोना नुखादों मोनसे माहारिया बिथांमोननो 80% भट होनायनि थाखाय आरो गुबुन गुबुन माखासे फेक्टरफोरनि थाखाय जों जेननो गोनां जादों ओंखायनो बुंदों प्रमद बर'आ जेनाखै बेखौ फेजेननायसो जादों जेनहोदोंसो प्रमद बर' हारानाय प्रमद बर' हारुवा हयसे होननानै गोबां आसामनि गुबुन गुबुन दल संगठन बुद्धिजिबिफ्रा बुंदों बेबायदि मोनसे थासारिनि थाखाय थांनाय बाराव जों जेनदों एबार रायजोफ्रा नुबाय जे बेबायदि जाया एबार आलादा रोखोम जागोन जोंखौ खावलायदों जों नोंथांमोनजों दं होननानै बिनिखायनो जोंहा फोथायनाय दं बे बिटिआर ओनसोलनि जेसेबां 15टा समस्ति दं बेवहाय जोङो गोबां सिटआवनो जोङो देरहासार जानो हागोन